Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आंनि दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर बयखौबो बरायबावबाय आरोना आङो। आसा खालामो बयबो जोबजासिम नायगोन होननानै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार आरो नटिफिकेशन बेल आइकनखौ थुना दाबाव। फैदो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै आङो। नै आंना दाख्लैनो न'निफ्राय दालि लाबोनाया थारमाने आंना संग्राय गैया आरोना जावनो मोनाखै। ओमफ्राय आं एसे बे ओंख्रि खोबग्राजोंनो खोलोबजोंनो जावै बासिनानै संगासिनो आरोना। दा बेखौनो एसे मैलाफोरखौ जावनानै गारदों आरोना आङो। माथो खालामनो संग्राय गैयाना ओरैनो एसे बाबानोल'सो नांखागौ नालाय दालिखौ ओंखायनो आरोना। नै न'नि मैखुना मोनजाबाय। नायद' जा गोलाव जा गिदिर जादों। नै आं साखिनायखांबाय जा गोथाव जाखाबाय। खागोदान नालाय खानानै डाइरेक्ट होफैदों नालाय ओंखायनो आरोना। ओमफ्राय संबायबो आङो जि गोथावखा। एबार जाबा लायबावनांगौहाय। नै दोनसै आङो दायो ओंखाम माबा स्कुलनिफ्राय लायनानै जागोन नालाय ओंखायनो बिदै एसे दोनबाय आरोना। दा गरम खालामफिनबा माबानायनि जाबाय मोनबाय। ओंखामा दा होलायथारसिगोन। निरामिसबाबो जानाया ओंखामा दा गन्थं गोदोलायसिगोन। जा गोथाव जाखाबाय। आंनि ओंखाम दोआ नायलाय नै बेसेबां मा जाखो। थारमाने आङो माबादोंमोन आरोना जि गरम नालाय ओंखामखौ संनानै बार जादोंमोन आरोना। बार जानायाव ओंखाम संनायखौनो बावबाय बाल आङो। ओमफ्राय नायलाय नै माबाया दोआ माबायदि जाखो ओरैबादि माराम जाबाय। दैयाव सोमनानै दोनै माबादों आरोना एसे माबा जाबाय। ओमफ्राय नै बेखौ आङो एसे सामसजों एखादोंमोन एखाबाबो एखानो हायासै। ओरैबायदि ओंखामानो जाजाखायाखै गारजोबनांदों। गोसोम जाजोबबायमोन मोनामनानैसो मा उखुन्दै खुजोबखो होननानैसो मोनथिदों आरोना। गरमा आंखौ ओंखाम सानसेनिखौ जाबाय दोखौबो माराम खालामनानै होबाय नालाय सुनांगौआ खम जारला आंहा दाना। लारु सावदों आंहा नै ओमफ्राय अरखौ गिदिर होफ्लांनानै खामदों। बेयावबो गोथावसो जाखायो क्रान्चि गोथाव मोनसिगोन आरोना ख्रावनो। नै गरमथार जानायखाय एसे मोखांखौबो साफा खालामहैजाबाय आरोना। बेलासियाव आङो दसे ओरैनो मोखांखौल' आरोना। नै मारैबा जाथारबायमोन ना फेसआनो दालनो जि गोबाव जाबायमोन ना फेसियेल खालामैया ओंखायनो दिनै खालामनाय जाबाय आरोना आं एसे।